नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव फरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो बड' साबजेक्टनि एबा बड' आयदानि जोङो मक टेस्ट एबा रिभिजन 3 खौ लानाय जागोन। सिगांनि भिडिअआव जोङो मक टेस्ट 1 आरो मक टेस्ट 2 खौ जों लाखांनाय जाबाय। नोंथांमोना जुदि बे भिडिअ मोननैखौ दासिमबो नायाखैबा गाहायनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै बेनि लिंकआव थुनानै नायनो हागोन। अब्ला जोङो दिनैनि बे भिडिअआव जोङो बड'निफ्राय 30टा MCQ लानाय जागोन। जों एग्जामाव फैथावना कालेक्सन खालामनाय दङ। अब्ला बे 30टा MCQ खौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय लोगो लोगो हारसिंनो नाजाग्रोदो आउट अफ 30 बेसेबां मोनो। बेनि उनावहाय बेसेबां मोनदों आंनो कमेन्ट सेक्सनाव आंनो कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय। आं नोंसिनि हानायखौ मोनथिनानै आं गोजोननाय मोनगोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो फैदो फारि फारि जागायलांसै। 1 जोङो सिगाङाव पेपार 1 खौ सायख'खांबाय एबा होमबा जोङो कुइसनाव फैबाय। बेयाव कुइसनाव लिरनाय दङ मडेल पेपार 2। सिगाङाव एबा सिगांनि भिडिअआव मडेल पेपार 1 खौ जोङो सावरायखांखाबाय। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय। दा 1 नाम्बार कुइसनाव जोङो फरायनोसै नोङो बर'नि गिबिसिन एबा बर'नि गिबि लाइसि बिबार। बर'नि गिबिसिन लाइसिया जोंना मामोन? बिबारमोन, नङा होमबा? बे बिबार लाइसिखौ गाहायनि बबे मायथाइयाव दिहुननाय जादोंमोननो? होमबा नोंथांमोननि नै अपसना दङ बेयाव 1924 मायथाइयाव, 1923 मायथाइयाव, 1921 मायथाइयाव आरो 1920 मायथाइयाव। अब्ला नोंथांमोना बेनि एन्सारखौ साननानै नायदो नोंथाङा हागोन ना हायाखै। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना 1924 मायथाइयाव। होमबा बिबार लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन? 1924 मायथाइयाव। आरो बिनि सुजुगिरिया सोरमोन होननानै बुंबा बिबार लाइसिनि सुजुगिरिया जाबाय सतिश चन्द्र बसुमतारीमोन। बे बिबार लाइसियाव गासै जोंना 8 बिसान दंमोन। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। होमबा बे थांबाय। दाना फैदो जोंहा 2 नम्बर कुइसनखौ नायनोसैलाय। 2 नम्बर कुइसनाव दङ बेयाव नै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बायदि देंखो बायदि गाब खन्थाइनि थाखाय मा मायथाइयाव साहित्य एकादेमि एवार्ड एबा साहित्य एकादेमि बान्थाखौ मोनदोंमोननो? मा जोंना ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बायदि देंखो बायदि गाबनि थाखाय माबे बोसोराव साहित्य एकादेमि बान्थाखौ मोनदोंमोन? नोंथांमोना सायख'दो। बोसोरा बेयाव होनाय दङ नै 2019, 2015, 2018 आरो 2016। नोंथांमोना एन्सारखौ होदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना 2015 मायथाइयाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ मा बायदि देंखो बायदि गाब खन्थाइनि थाखाय बेयो मा साहित्य एकादेमि बान्था मोनदोंमोन। नोंथांमोना बे साहित्य एकादेमि बान्थानि सोमोन्दैबो मोजाङै नायनानै लाखा। बेनिफ्राय बे कुइसना जाथावना। जोंहा बेयाव होनदों 2019 दं। बे 2019आव जोंहा मा सोर मोनामोन होननानै बुंबा साहित्य एकादेमि बान्थाखौ 2019आव जोंना मोनदोंमोन फुकन चन्द्र बसुमतारीआ मोनदोंमोन। आरो नैबे 2018 होनाय दङ। 2018आव मोनदोंमोन जोंना रितुराज बसुमतारीआ मोनदोंमोन। दोंसे लामा सर्ट स्ट'रिनि थाखाय बेयो मोनदोंमोन बेखौ। आरो नैबे दङ जोंना 2016 मायथाइयाव जोंना अनजालि नार्जारी एबा अनजु नार्जारीया मोननो हादोंमोन आरोखि बे आं माबोरै दं दासों खन्थाइनि थाखाय बेयो मोनदोंमोन। आरो लोगोसे अनजुआ जोंना मा बियो रांसार बान्थाबो मोनखांबाय। बियो 2001, 2002 मायथाइनि गेजेराव बेयो रांसार बान्थाबो मोनदोंमोन। मानि थाखाय रांसार बान्थाखौ मोनदोंमोन? फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइ बिजाबनि थाखाय अनजु नार्जारीया मोननो हादोंमोन रांसार बान्थाखौ। बेखौबो गोसोआव लाबाय। आं एक्सट्राबो एसे खिथादेरबाय। दानिया फैदो जोङो नेक्स्ट 3 नम्बर कुइसनाव थांनोसै। आচ্ছা दाना 3 नम्बर कुइसनाव फैबाय जोंना मावग्रा मावरिजाजों बाहायनाय बेखेवफाया जाबाय। जोंना मावग्रा मावरिजाजों मा बेखेवफाखौ बाहायो बेयाव सायख'नांगौ। अपसन एआव दं आ, बिआव दं आ आरो बे सिआव दङ आरो खौ, डिआव दङ आरो आ। बे नोंथांमोना बेनिफ्राय सायख'दो मा जायो। होमबा नोंथांमोना सायख'खांबाय जानांगौ। अब्ला आं एन्सारखौ खिथानोसै। बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए आरो आखौ जोंहा बाहायनाय जायो। बे दानिया फैदो जोङो नेक्स्ट 4 नम्बर कुइसनखौ नायनोसै। दाना नेक्स्ट 4 नम्बर कुइसनाव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइया माब्ला ओंखारदोंमोन? बा बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइया माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुंदों बेयाव। जोंना अपसनाव दङ 1926 मायथाइयाव, बिआव दङ 1924 मायथाइयाव, सिआव दङ 1923 मायथाइयाव, डिआव दं 1925 मायथाइयाव। दा नोंथांमोना बेनिफ्राय कारेक्ट एन्सारखौ सायख'दो। नोंथांमोना सायख'खांबाय जानांगौ। अब्ला नोंथांमोना नायनानै लादो बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन। बेनि कारेक्ट एन्सारा जायो जोंना 1926 मायथाइयाव।
आरो बे बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइ बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंबा बेखौ लिरदोंमोन जोंना सोर मदाराम मोनसे मदाराम ब्रह्मआ बेखौ लिरदोंमोन मा मायथाइयाव 1926 मायथाइयाव आरो बेखौ बियो माब्ला लिरदोंमोन होनबा जेब्ला बेयो 23 बोसोर बैसोनिमोन अब्लानो बियो बेखौ सुजुदोंमोन जाहैबाय होमबा बे बर'नि गुदि सिबसा आरजआ मा बियो खन्थाइ आरो लोगोसे आरज बिजाब बेहाय खन्थाइबो दंफायो आरजबो दंफायो नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय होमबा फैदो दानिया जोङो नेक्स्ट 5 नम्बर कुइसन नायनोसै 5 नम्बराव कुइसना बुंदों 1952 मायथाइयाव दाजानाय बर' अनसाय आफादनि नेहाथारिया सोरमोन बेयाव बुंदों बर' अनसाय आफाद बे बर' अनसाय आफादा माब्ला दाजादोंमोन 1952 मायथाइयाव दाजादोंमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना बेयाव सोंनाय बायदि जोंना नेहाथारिखौ सोंदोंमोन नालाय अपसनाव दङ एआव शोभा ब्रह्म बिआव दङ रुपनाथ ब्रह्म सिआव दं प्रसेनजित ब्रह्म डिआव दं कमल कुमार ब्रह्म अब्ला नोंथांमोना सायख'दो बेनिफ्राय कारेक्ट एन्सारा मा जागोन होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना प्रसेनजित ब्रह्मआ बेनि नेहाथारिमोन आरो जोंना आफादगिरिया सोरमोन आफादगिरिया बेहाय जोंना नैबे शोभाराम एबा शोभा ब्रह्मआ बेनि आफादगिरिमोन आरो बे दाना फैदो नेक्स्ट कुइसन नायनोसै दाना फैबाय 2 नम्बर कुइसनाव दङ गाहायनि बबे थार फिननायखौ सायख'नांगौ एआव दङ खृष्टान मिसनारिफोरा फैदोंमोन बर' थुनलाइ सिबिनो थाखाय आरो बिआव दङ धोरोम फोसावनो खृष्टान मिसनारिफोरा फैदोंमोन दाना सिआव दङ बर'फोरखौ लेखा गोरों खालामनो खृष्टान मिसनारिफोरा फैदोंमोन दा डिआव दङ मोनसेबो नङा अब्ला बेनिफ्राय नोंथांमोना कारेक्ट एन्सारखौ सायख'दो अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन बि धोरोम फोसावनो खृष्टान मिसनारिफोरा फैदोंमोन बे दाना फैदो जों नेक्स्ट 7 नम्बर कुइसन नायनोसैलाय नेक्स्ट 7 नम्बर कुइसन नोंथांमोननि स्क्रिनाव नोंथांमोना नायनानै लादो मा बुंदों बेयाव कुइसना प्रसेनजित ब्रह्मनि बिफानि मुङा मा बेयाव जोंना प्रसेनजित ब्रह्मनि बिफानि मुंखौ सोंदों होमबा अपसन एआव दङ कमल कुमार ब्रह्म बिआव दं रुपनाथ ब्रह्म सिआव दं समर ब्रह्म चौधुरि आरो डिआव दं मदाराम ब्रह्म नोंथांमोना बेनि एन्सारखौ होनो नाजादो अब्ला जोंना बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना प्रसेनजित ब्रह्मनि बिफानि मुङा जाहैबाय अपसन नाम्बार बि रुपनाथ ब्रह्म बे दानिया फैदो जों नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय दाना नेक्स्ट 9 नम्बर कुइसनाव फैबाय जोंना नाय कुइसना बुंदों बेहाय खन्थाइ बिजाबनि लिरगिरिया जादों बेयाव जोंना खन्थाइ मेथाइनि लिरगिरिखौ बासिनो थिनदों अपसन एआव दङ जोंना मदाराम ब्रह्म आरो प्रमद चन्द्र ब्रह्म बिआव दङ रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सिआव दङ रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म आरो डिआव दङ मदाराम ब्रह्म आरो दारेन्द्रनाथ बसुमतारी अब्ला नोंथांमोना सायख'दो बेनिफ्राय कारेक्ट एन्सारा बबे जागोन 2 सेकेन्ड टाइम होनाय जाबाय नोंथांमोना 2 सेकेन्डनि गेजेरावनो एन्सारखौ सायख'नानै लादो अब्ला बे कुइसननि जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म बिथांमोना सानैजों लोगो नांनानै बे खन्थाइ मेथाइ बिजाबखौ बिथांमोना दिहुनदोंमोन बेसेबां मायथाइयाव 1923 मायथाइयाव बिथांमोना दिहुनदोंमोन जाहैबाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय मायथाइखौ आरो बे जोंना खन्थाइ मेथाइयाव दोंबैसे खन्थाइ दं आरो दोंबैसे मेथाइ दं बेखौबो गोसोआव लानांगोन बेयाव जोंना खन्थाइया बेसेबां दङ खन्थाइया दों 8 खन्थाइ दङ आरो मेथाइया जोंना बेसेबां दङ होनबा 22था दङ मेथाइया बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय दा नेक्स्ट कुइसन नायनोसै दा नेक्स्ट कुइसन फैबाय जोंना 9 नम्बर कुइसनाव दङ कुइसना नोंथांमोननि स्क्रिनाव रादाब खन्थाइ बिजाबनि सोरजिगिरिया सोर दाना रादाब खन्थाइ बिजाब जाय बिसिबाङाव 1952 मोन ना 1952 आव ओंखारदोंमोन बियो अब्ला बेनि सुजुगिरिया एबा सोरजिगिरिया सोरमोन अपसन नाम्बार एआव दङ समर ब्रह्म चौधुरि बेयाव दं कमल कुमार ब्रह्म सिआव दं मनरन्जन लाहारि आदसा बेयाव डिआ गैला खोथा डिआव लादो बेयाव दारेन्द्रनाथ बसुमतारी दङ डिआव दारेन्द्र बे अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय सायख'दो बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अब्ला जोंना रादाब खन्थाइ बिजाबनि सोरजिगिरिया सोरमोन अपसन नाम्बार ए बेनि कारेक्ट एन्सार समर ब्रह्म चौधुरि दाना फैदो जों 10 नम्बर कुइसन नायनोसैलाय आदसा नेक्स्ट 10 नम्बर कुइसनाव फैबाय बेयाव बुंदों बर' रावखौ माब्ला 8थि फारिलाइयाव थिसनदोंमोन एआव दङ 2003 आव बिआव दङ 2008 सिआव दङ 2004 डिआव दङ मोनसेबो नङा अब्ला जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि 2004 दानिया फैदो जोङो नेक्स्ट दाना कुइसन नाम्बार 11 आव फैबाय सनानि माला खन्थाइनि लिरगिरिया सोर
सनानि माला खन्थाइनि लिरगिरिया बे अपसनाव दङ ईसान मुसाहारि, बियाव दङ प्रमद चन्द्र ब्रह्म, सियाव दङ मनरन्जन लाहारि, डियाव दङ रुपनाथ ब्रह्म। अब्ला जोंना बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ईसान मुसाहारि। बिथाङानो सनानि माला खन्थाइखौ लिरदोंमोन। बेसेबां मायथाइयाव लिरदोंमोन बियो? 1938मोन नामा? 1938 मायथाइयाव बियो लिरदोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन फैयोलाय। नेक्स्ट 12 नम्बर कुइसनाव फैबाय, मोनथाम रावारि एबा मा बर', इंराजि, हिन्दी सोदोब बिहुं बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? डिक्सनारि बिजाब, जेराव मोनथाम लेंगुवेज दंमोन, बर'बो दंमोन, इंराजिबो दंमोन आरो हिन्दीबो दंमोन। होमबा बे बिजाबखौ सोर सुजुगिरिया सुजुदोंमोन? एआव दङ प्रमद चन्द्र ब्रह्म, बियाव दङ कमल कुमार ब्रह्म, सियाव दङ रुपनाथ ब्रह्म, डियाव दं मदाराम ब्रह्म। अब्ला नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो मा जागोन। होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना अपसन नाम्बार ए, प्रमद चन्द्र ब्रह्मआ बेखौ सुजुदोंमोन। बियो बेसेबां? 1996 मायथाइयाव बेखौ सुजुदोंमोन आरो। दानिया फैदो जोङो नेक्स्ट 13 नम्बर कुइसनखौ नायनोसै। दानिया नेक्स्ट कुइसनाव फैबाय जोंहा 13आव दङ सोरखौ प्रजि होननानै मिथियो? बेयाव सोरखौ मा प्रजि होननानै मिथियो? अपसनाव दङ रुपनाथ ब्रह्म, बियाव दङ प्रसेनजित ब्रह्म, सियाव दं कमल कुमार ब्रह्म, डियाव दं समर ब्रह्म चौधुरि। अब्ला बे मोनब्रैनिफ्राय जोंहा बबे मोनसेया कारेक्ट बेखौ नोंथांमोना सायख'दो। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन सोरखौ प्रजि होननानै मिथियो बुंबा प्रसेनजित ब्रह्म बिथांखौ जों प्रजि होननानै मिथियो। बिथाङा सासे जोबोद मोजां खन्थाइगिरि, रायथाइगिरि, सुंद' सल' लिरगिरिमोन। बिथाङा मेट्रिक फेलमोन जाहैदों। मेट्रिक फेलबाबो बिथाङा जोबोद खन्थाइ आरो रायथाइ, सुंद' सल' बिजाबफोर लिरदोंमोन। नोंथांमोना प्रसेनजित ब्रह्मनि जिउ जारिमिनखौबो मोजाङै फरायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्रायबो जोंना कुइसना जानो हाथाव। अब्ला फैदो जों दानिया नेक्स्ट कुइसन नायनोसै। दा 14 नम्बर कुइसनाव फैबाय, बिबार लाइसियाव नुजानाय बांसिन अनजिमानि खन्थाइफोरा मामोन? हादोर सिबिनाय, ना हारि फोजाखांनाय, ना रमान्टिक, ना रहस्य सान्थौ? अब्ला नोंथांमोना सायख'दो बिनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन। आदसा नोंथांमोना सायख'खांबायबा आं बिनि थार फिननायखौ खिन्थानोसै। बिनि थार फिननाया जागोन अपसन नाम्बार बि, हारि फोजाखांनाय। दानिया फैदो जों नेक्स्ट 15 नम्बर कुइसन नायनो। नेक्स्ट 15 नम्बर कुइसनाव फैबाय जोंना ईसान मुसाहारिया मा मायथाइयाव जोनोम जादोंमोन? दाना ईसान मुसाहारि जोनोम जानाय मायथाइखौ बेयाव सायख'नांगौ। ए नाम्बाराव दङ 1915 मायथाइ, बियाव दङ 1927 मायथाइ, सियाव दङ 1932 मायथाइ, डियाव दं 1942 मायथाइ। अब्ला जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए, 1915 मायथाइयाव बियो क'क्राझारनि थुरिबारि गामियाव बे ईसान मुसाहारिया जोनोम जादोंमोन एबा जोनोम मोनदोंमोन। दानिया फैदो नेक्स्ट 16 नम्बर कुइसनखौ जों नायनोसै। 16आव दङ कुइसना बाथ्रा फावनि गेजेरजों मा फोरमायो बेखौ बेयाव सायख'नांगौ। एआव दङ गोथौ ओंथिखौ फोरमायो, गियाननि फुंखाखौ मोनदां हायो, बा गोजोननाय मोननो हायो, मोनसेबो नङा। नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ सायख'दो। अब्ला जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागोन बाथ्रा फावनि गेजेरजों गोथौ थाखोमानानै थानाय ओंथिखौ जों फोरमायनो हायो। गोथौ गोथौ बाथ्राफोरखौ जोङो बाथ्रा फावनि गेजेरजों फोरमायो। बेनिखायनो बेनि एन्सारा जोंना जागोन मा? अपसन नाम्बार ए, बेनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो नेक्स्ट कुइसन नायनोसै। दाना नेक्स्ट 17 नम्बर कुइसन। 17 नम्बर कुइसनाव होबाय नै बाथ्रा फावफोराव थायो। बेयाव अपसन एआव दं गोजाम बाथ्रा फोरमायथिग्रा, बियाव दङ आद्रा बाथ्रा फोरमायथिग्रा, सियाव दङ गोथौ ओंथि आरो सानस्रि फोरमायथिग्रा, डियाव दङ मोनसेबो नङा। अब्ला बे कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना मोजाङै साननानै बेखौ आंनो कमेन्ट बक्सआव हरनांगौ। अब्ला बे नोंसिनि जाहैबाय, नोंसिनि मा हमवार्क जाबाय बेयो। बेनि कारेक्ट एन्सारा मा जायो नोंथांमोना आंनो फोरमायहरनांगौ। दानिया फैदो जोङो नेक्स्ट 18 नम्बर कुइसन नायनोसै। दाना नेक्स्ट 18 नम्बर कुइसनाव फैबाय बाथ्रा फान्दायनि गेजेरजों। आदसा बे जोंना बेबो सिलेबासाव दं, बेनिखायनो बेनिफ्रायबो कुइसन दिखांनाय जादों। बेयाव होनदों कुइसना बाथ्रा फान्दायनि गेजेरजों जोंहा अपसन एआव रावखौ गोदै आरो ओंथि बरहा खालामो, एबा बियाव दङ हारिनि रायनाय बुंनाय साननाय हनायफोरखौ बेरखांहोयो, सियाव दङ रावखौ गेबें आरो समायनायै फोरमायनो हायो, डियाव दङ गोजौनि गासैबो। अब्ला जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि, गोजौनि गासैबो। दाना फैदो जों नेक्स्ट 19 नम्बर कुइसन नायनोसै। नेक्स्ट जोंना 19 नम्बर कुइसनाव फैबाय। बेयाव बुंदों जिबौ गांसोम जा। मा होनदों बेयाव? जिबौ गांसोम जा बे बाथ्रा फान्दायनि ओंथि। जोंना बेयाव जिबौ गांसोम जानि ओंथिखौ बेयाव बिदों बाथ्रा फान्दाय, बेबो मोनसे। बिनि ओंथिया मा जागोन? एयाव दङ गोबां रागाजों, बियाव दङ
गोबां खुसिजों, सियाव दङ गोबां जाग्रा, एबा डियाव दं नन अफ दिस माने मोनसेबो नङा। अब्ला जोंना जिबौ गांसोमजा बेनि कारेक्ट ओंथिया जोंना जागोन गोबां रागाजों। बेयो बेनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो जों नेक्स्ट 20 नाम्बार कुइसन नायनोसै। आरो नाम्बार 20 कुइसनाव फैबाय जोंहा बेयाव बुंदों बेबो बाथ्रा फावनिफ्राय दैखांनाय कुइसन। बेयाव बुंदों नायगंब्ला आफाथालायाव नायदावब्ला खर' खाफालाव बे बाथ्रा फावनि गेजेरजों फोरमायो। होमबा एयाव दङ जोंहा सोरखौबा सोंखारिब्ला गावनावनो नांफैयो। बे बियाव दङ सोरखौबा बाख्नायनानै खुसि मोननाय, सियाव दङ सोरखौबा रायखुमानाय समाव बाहायो, मोनसेबो नङा। अब्ला जोंहा बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन बेखौबो नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव हरनांगौ, बा बेबो नोंसिनि मा हमवार्क। बेखौ नोंथांमोना नायदो, नायनानै बेनि कारेक्ट एन्सारा बबे जायो बेखौ कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय। दानिया फैदो जों नेक्स्ट 21 नाम्बार कुइसन नायनोसै। कुइसनाव जोंहा सासे मोजां फोरोंगिरिनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिना जादों, माने सासे मोजां फोरोंगिरिनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन हाबा बेयो मा? एयाव दङ सासे मोजां बुंथिगिरि जानाय, बियाव दङ थाखोआव आब्रुथिखौ सामलायना लाखिनाय, सियाव दङ फरायसाफोरनि गोब्राबथिखौ गैया खालामनाय, डियाव दङ थाखोआव सम मथै नुजानाय। अब्ला जोंना बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन सासे फोरोंगिरिनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिना जादों बे फरायसाफोरनि रोङि एबा गोब्राबथिखौ बेयो रोंहोनाय एबा गैया खालामनाय। अब्ला बे अपसन नाम्बार सिया बेनि मा कारेक्ट एन्सार जागोन। दाना फैदो जोङो नेक्स्ट 22 नाम्बार कुइसनखौ नायनोसै। 22 आव दङ कुइसना लेसन प्लान फरा बिथांखिनि थांखिया जादों। जोंना लेसन प्लेननि गाहाय थांखिया मा बेखौ बेयाव बिदों। एयाव दङ फराखौ थि समाव फोरोंथाय होना फोजोबनाय, सानसेनि समाव मा फोरोंगोन बेखौ थि खालामनाय, सियाव दङ फरायसानि सायाव फरानि थि गियान होनाय, डियाव दङ मोनसेबो नङा। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना सायख'दो। आदसा बेनि होमब्ला कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए, फराखौ थि समाव फोरोंथाय होना फोजोबनाय। आरो फराखौ जोंहा मा थि समाव फोरोंथाय होनानै फोजोबनो थाखाय जोंहा लेसन प्लेन लाखायो, आरो बे लेसन प्लेन बायदिनो जोंहा फोरोंगिरिफ्रा फोरोंनानै फराखौ माखासे समनि गेजेराव एबा माखासे साननि गेजेरावनो फोजोबो। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन 23 नाम्बार कुइसन नायनोसै। 23 आव दङ कुइसना साना सानजाहा ओंखारो बे बाथ्राया जायो थाइजाया। जोंना बेखौ थाइजाखौ बासिनांगौ मा टेन्सआव दङ। साना सानजाहा ओंखारो बे बाथ्रायाव जोंना थाइजाया बबे भार्बा बेयाव ओंखारोआ भार्ब। दाना बे ओंखारोआ जोंना बबे टेन्सआव दङ बेखौ बासिनांगौ। अराय जाफु बिदिन्था ना दाजाफु बिदिन्था ना दाजाखां बिदिन्था ना इयुन बिदिन्था। अब्ला जोंना ओंखारो बेयो प्रेजेन्ट टेन्सआव दं। दाना प्रेजेन्ट टेन्सखौ बर'आव जों बुंगोन मा अराय जाफु बिदिन्था। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए, अराय जाफु बिदिन्थाया बेनि कारेक्ट एन्सार जायो। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन 24 खौ नायनोसै। 24 नाम्बार कुइसनाव फैबाय बिमा राव सोलोंनायाव गाहायनि बबेयो थार बेखौ बासिनांगौ जोंहा। एयाव दङ खोनासंनाय, लिरनाय, बुंनाय, फरायनाय। अपसन बियाव दङ बे अपसन बियाव दङ खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय, लिरनाय। सियाव दङ बुंनाय, खोनासंनाय, लिरनाय, फरायनाय, डियाव दङ खोनासंनाय, लिरनाय, फरायनाय, बुंनाय। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन अपसन नाम्बार बि, खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय, लिरनाय। एबा जोंहा इंलिसनि बुंगोन लिस्टेनिं, स्पिकिं, रिडिं एन्ड राइटिं। बेबो इम्परटेन्ट कुइसन, बेनिखायनो बेखौ मोजां गोसोआव ला। फार्स्टआव मा थागोन खोनासंनाय थागोन, लिस्टेनिं थागोन, बिनि उनाव बुंनाय स्पिकिं थागोन, बिनि उनाव फरायनाय रिडिंनि उनाव जोंहा लास्टआव थागोन लिरनाय एबा राइटिं। लिस्टेनिं, स्पिकिं, रिडिं एन्ड राइटिं। बे दानिया नेक्स्ट 25 नाम्बार कुइसन नायनोसै। नेक्स्ट 25 नाम्बार कुइसनाव दङ फोरोंगिरिया गुदि थाखोनि फरायसाफोरखौ बिमा रावखौ फोरोंनांगौ। गुदि थाखोनि हमनानै लाबाय नार्सारि, केजि बेफोरबायदि जानो हागौ। बेखौ होमबा फोरोङोब्ला जोंना माबायदि फोरोंगोन फोरोंगिरिया? फरायनायनि गेजेरजों फोरोंगोन, बियाव दङ गेलेनायनि गेजेरजों फोरोंगोन, बा सियाव खोनासंहोनायनि गेजेरजों फोरोंगोन, डियाव लिरनायनि गेजेरजों फोरोंगोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना मा जागोन अपसन नाम्बार बि। माबायदि राहायै जों फोरोंनो हायो? गेलेनायनि गेजेरजों जोङो फोरोंगोन। बे बा अपसन बिया बेनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो नेक्स्ट 26 नाम्बार कुइसनखौ जोङो नायबावनोसै मा दं कुइसनाव नायनानै लानोसै। कुइसन 26 आव दङ
फरायसाफोरनो न'नि हाबा एबा होमवर्क हरनायनि थांखिया मा? फरायसाफोरनो न'नि हाबा एबा होमवर्क हरनायनि थांखिया बेयाव एयाव दङ गोदान फरा फरायनाय, बियाव दङ फरायसालियाव हायैखौ रोंहोनाय, सियाव दङ फरायसालियाव फरायनो हायैखौ फरायहोनाय, डियाव दङ फरायसाफोरनि गाव हारसिङै फरायनाय हुदा बांहोनाय। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो अपसन नाम्बार डि। फरायसाफोरनि गाव हारसिङै फरायनाय हुदाखौ बांहोनाया होमवर्क हरनायनि गाहाय थांखि। बे दा नेक्स्ट 27 नाम्बार कुइसनखौ जों नायनोसै। दा नेक्स्ट 27 नाम्बार कुइसनाव फैबाय जोंहा बेयाव नै आदा बाजै बोराय बुरै बे आथोन सोलायनायखौ गाहायनि बबे खान्थिजों सोलायदों बेखौ बासिनांगौ जोंहा। माजों? गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै, दाजाबदा बाहायनानै, जुदा जुदा सोदोब आरो दाजाबदा बाहायनानै मोनसेबो नङा। जोंहा आथोन सोलायनायनि माखासे नेम दंखायोमोन। नोंथांमोना बेखौ आथोनखौ फरायबानो बर' रावखान्थि आथोनखौ फरायबानो बेखौ मोनसिगोन। अब्ला जोंहा बेयाव आदा बाजै बोराय बुरै बे आथोन सोलायनायनि गाहाय खान्थिया जोंना बेयाव बबे मोनसेया होनबा बेयाव अपसन ए गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै। बे होमबा बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार एआ जागोन। दाना फैदो जोङो नेक्स्ट 28 नाम्बार कुइसनखौ नायनोसै। 28 नाम्बार कुइसनाव दङ बर' रावआव फोर बांसानद्राय दाजाबदाखौ बाहायो। दाना बांसानद्राय खालामनायनि माखासे नेम दंखायो। बेयाव जोंहा मा फोराबो मोनसे नेम, मा फोर दाजाबनानैबो जोङो मा बांसानद्राय खालामोमोन। दाना बेखौ बबेहाय दाजाबो फोरखौ बासिदो बेयाव। एयाव दङ मुवा बेसादनि बिथिङाव, बियाव दङ मानसिनि बिथिङाव, सियाव दङ जिब जुनारनि बिथिङाव, डियाव दङ मानसि दुमसि आरो गासैबो जिउ गोनां जिउ गैयिखौ फोरमायो। अब्ला जोंहा बेयाव बर'आव फोर बांसानद्राय दाजाबदाखौ बाहायो बबाव? फोरखौ बबाव बाहायो? अपसन नाम्बार डि। बेयाव मानसि दुमसि आरो गासैबो जिउ गोनां जिउ गैयिखौ बिनि बांसानद्राय फोरमायनायाव जोंहा मा दाजाबफायो? फोरखौ दाजाबफायोमोन। बे होमब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना अपसन नाम्बार डि आ बिनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन 29 खौ नायनोसै। आदसा नेक्स्ट 29 कुइसन बर' रावाव बाहायनाय गारांनै रिंसारथिफोरा मा? गारांनै रिंसारथिफ्रा मोनबेसे दं बेखौ बेयाव बासिनांगौ। मोनथाम, मोनबा, मोनद' आरो मोनदाइन। होमबा नोंथांमोना बेखौ खौरां हांखो गारां हांखोखौ फरायबा मोनगोन एबा रिंसारथिखौ फरायबा मोनगोन। होमबा बेयाव जोंना सोंदों गारांनै रिंसारथि। गारांनै रिंसारथिया जोंना बर'आव दंमोन मोनदाइन दं। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि मोनदाइन। मा मामोन नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। जेरै हमना लाबाय मा इउ, ओमफ्राय एव, ओमफ्राय आइ, ओमफ्राय आव, ओमफ्राय दंना अय, ओमफ्राय उइ, ओमफ्राय ओइ दंबावोमोन ना ओरै लिरबाय आं जेनेबा नैबे गोजौआव ओइ आरो बे गासै जोंना मोनबेसे जायो? मोनदाइन जायो। नोंथांमोना अब्ला बेखौबो ग्रामाराव मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। बेबायदिबो कुइसन जोंना जानो हाथावना। दाना जोङो लास्ट जोबथा कुइसन नायनोसै 30 नाम्बार कुइसन। दाना नेक्स्ट 30 नाम्बार जोंना बेनो जोबथा कुइसन। दाना जोबथा कुइसनाव बुंदों बेयाव उन्दै गथ'फोरनो गेलेनाय खन्थाइ फरायहोयोब्ला गथ'फ्रा सोलोंनो हायो। मा फरायहोयोब्ला? गेलेनाय खन्थाइ फरायहोयोब्ला गथ'फ्रा सोलोंनो हायो। माखौ? एयाव दङ लिरनो हायो, बियाव दङ गोख्रै फरायनो हानाय जायो, सियाव दङ फरायनो आरो सोदोबफोरखौ गेबेङै रिंखांहोनो हायो, डियाव दङ मोनसेबो नङा। अब्ला जोंना बे कुइसननि कारेक्ट एन्सारफ्रा जागोन उन्दै गथ'फोरनो गेलेनाय खन्थाइ फरायहोयोब्ला गथ'फ्रा सोलोंनो हायो। मा? अपसन नाम्बार सिखौ मा? फरायनो आरो सोदोबफोरखौ गेबेङै रिंखांहोनो हायो। बा कारेक्ट एन्सारा बे अपसन नाम्बार सियानो। अब्ला जोंना बेखिनियावनो जोङो 30टा MCQखौ 30टा जोङो मा MCQखौ जोङो बेयाव लाखांबाय। अब्ला नोंथांमोना बेसेबां मोननो हाखो आउट अफ 30 बेखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे आङो नेक्स्टआव बेबायदि रिभिजन बानायबावनांगौ ना बानायनांला नोंथांमोना बेखौबो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों।